समस्या आंखा ओमफ्राय आबो कातिरि न ताउकल सेक्रेटारि साइसेंगा महाराजा बीर बिक्रमनि सोसाइटिनि একটা অনুষ্ঠান খায় ও অনুষ্ঠানও সোসাইটিनि जे नियम कानुन दंमानि आकर्न समर सालिका एवं मेम्बार समर बुजुगु शाखा सोसाइटिनि सिस्टेमेटिक दै आइन कानुन दै उ समस्त आइन कानुन दिनिन ओ सोसाइटि चलिनाय एवं नरनि जत मेम्बारशिप बांनाय तत नरनि सरकारि फान्ड गोबां मांनाय एवं बाइके बुतिखि नरम शुधु और सोसाइटि व्यवसा सिमिया ओ सोसाइटि থেকে नरम स्कुलनि कोचिं सेन्टार खालामनो माने वो ड्राग एडिक्टेड जरा बरन बागै नो बाइके मरन कमरनाय बाइके गार्जेन ओर सालायनाय मरन दमन खायनाय आबर नरम और सिद्धांत नाय मानो आ এই সমস্ত बागै न ताई और खना और जे महाराजानि और जे बनि और मूर्ति दङ मूर्तियाव खना बरनि महाराजानि बिलुखौ बनि आजाय नुनो खना पालायनाय ओ सोसाइटि तरफ থেকে बरं যতনো তিন যত বরং তিন বরং और सोसाइटि खना पालन खालायनाय एवं बरं खना हस्पिटालाव जारा रोगी दंनाय बरं आरो फल वितरण बरं खालायनाय सोसाइटि तरफ থেকে এই সমস্ত বরং তিন সিদ্ধান্ত দंखा एवं তাই কয়েকটা এডাপ্ট দंखा बरं आइन कानुन आबो बरं तिन रेजुलेशन पास खालायनायका महायकेन बरं सोसाइटि आगामी दिन एवं ताबु भाइके आगु लायनाय आगु तिन बरं सालायका एवं पास खालायका आसो साइनानि कमनो सोसाइटि इनके बो भाई सोसाइटि आबो मुंग्रक्तामो महाराजा बिक्रम माल्टीपार्पस सोसाइटि जेनर दुकान खबर सालायमोन आपका तामो बो भाई कंगराबो और बरं दुकान पिसालेका पिसाइनाय जे बरं जागामानखा बरं जागामानि कोन से नगो तिसेया दुकान दिया किन्तु आबर न सिद्धांत दंखा बो थायो इको ताबो सुनामना रूपनि महाराजा बिक्रमनि जय मूर्ति दंमानि ओ थायो हमके की ताम कामी कला और मास्टर कामी कलायो मास्टर कामी सोसाइटी मुंखा महाराजा बीर बिक्रम माल्टीपार्पस सोसाइटी हाटी अजागा चिनी सेमो मांखा बिया अगस्त 2 मास 3 मास इसे मांखा मो रेजिस्ट्रेशन खाइमो रेजिस्ट्रेशन मांखा से चिनी रेजिस्ट्रेशन नंबर का 4351 इके अजागा चिनी जनरल को एग्जीक्यूटिव कमिटी का एग्जीक्यूटिव कमिटी प्रेसिडेंट बरम गना सिनी अरुण देवबर्मा सेक्रेटारि आं बिजय देवबर्मा बेटे बाय प्रेसिडेंट सिनी विशु देवबर्मा ते एग्जीक्यूटिव कमिटी दं बरि हरने अबंखा बबिता देवबर्मा दरबिकी देवबर्मा मका एग्जीक्यूटिव कमिटी म परिचालन करे अबन परे छिनो काउन्सिलर मेम्बारशिप दङ प्राय 24 प्लस मिथाका गेट आउट गेट आउट पर मेम्बारशिप ना मोइ आं किनि कोअपरेटिव सोसाइटी नि डाइरेक्टर बिनखानि पास खालामनाय दङ याराव ते 50 जन एटिंनाय अब जारा एटिंनाय ताव नि दङ अबन बगैनाय खानासनि नते बय तिनि थांना होनना आसा खालायो माहायता जों ओ सोसाइटी থেকে और मोटामुटी इसा दुकान दं दुनान सिंचेंखा दुकान दलायखा मोटामुटी 82 बिट मतन अब हाइखा आगे बोलो तो सी क्लब थे अब एकुरेट मिने 100 एबा पुनि थाका और यंगस्टर क्लब जेफ्रा आं परिचालन खालाय दङ प्रेसिडेंट हिसाबै अफरेन सिबिनो म हाइनो सुचालि दङ तावखे मनि बादेबो सिं और राजानि मुङैनो सिं कायसा हाटी श्रामका आरो सिनमो गभर्नमेन्ट रेजिस्ट्रेशन सोसाइटी हाटी महाय अजागा सिं फालानि जे पाइने जेंलाखिया आरे नि बरो खूब काम कर पाइलेयो थांलायो अनेक किसुन मानथो सिनि बरो बाजार पात्र जे मानमोन आबा हाइमाय आपनो मोटामुटी रि हयते सुमुते खालायनो रि नि चामुं नमुं के रड सिमेन्ट बबानो सिनि रं थाव मुदि जल कर लुखा गेटाव आबन बगायने जोंहायने तेसा जे थाइ रजानाय रङ थाइ दुकान थाइ माने सिं अबर अनेक न तांगियाखो अबनो सिं नोटिस का सिं रेजुलेशन पास खालायसिनि सोसाइटी नि थेगातिनि जोंरा जनरल मीटिंग पास खालायया नरक डिसेम्बर मिसिंग नक तांगि ते दुकान दति हियाके अजथा जों सिन सोसाइटी तेसे बन रिटर्न खालायनानै अन्न बरकनरनाय मायक मा दंख राम बुजाय दंख बाक्सा बारालाय दं बारानाय दुकान लय दंख न जों दिनाय वाइ सिं दिनि रेजुलेशन पास खालायया ते जारा फाइमि आरखो बंनो ब फाइनाल गय सिं कयनाय के बोसोरनि खना सिनि
ini je kemudian pas kerja apa je kalau jaga semua ke pas kerja kenan je samung mongka sing maharaja ni na assignment isa apun sing kena palam kanya apun salah satu jotun faidi society borok ke area ni jotun borok faidi sing borok ke dalai apun boleh sing sarga apun boleh sing kan bisa jo prasmi hospital lalu rugi temani rugi rang no samung nung sing kisi misal lainnya apun sing jotun palam sarga thamai apun boleh tu komunikasi nasa komunikasi demodauna sini society ni andro sing jotun mansak beseng ni dino tebo relainya ni coba lainnya ni যেমন শুনি ঠাকুরনি সিনে সিনের সিটি সেগুলি ভাইমান রাখা মিন্ট্রি দিছি গাহাম গাহাম পক খানাখা সোসাইটি পরিচালনা খাইকে তামু খাইনা না কিন্তু চলাইবাসো শিশু গিয়াবা বড় নিতে সিং রাখা যুক্তি নাখা ইনে জ্যাঠা দङ জ্যাঠा गुरु प्रभु सिनियर बरक बंफेन नाखा बोसों सुते बरक कामनाव थांनाय जों डीएम बो मालायनाय एसडीएम बो मालायनाय पुलिस बो सिं कक दङ सालाय दंलायो जेकुनु के बरक सिं सुनहरो आरो बगैनाय नरक जतन थानि कयमु नबसनो माखा जत संगक जों जुक्ति रेडी सिनि समाजना आगुनि थांनाय बगैनाय जों सोसाइटी बिताम खालायमान अबनि थानि थानि कयमु नरक मिडिया रंनो बेलाय बेलाय हामबाय नरक फायनाय माजा फायनाय बगै आसनो नरक बिताम थाय जिनियो सोसाइटी इंगिनाय जों बेलाय फानबो मांखा गभर्नमेन्टनि रेजिस्टार इंगिनाय जों ताबो व्यवसाय खायनाय रक अनेक सेब माननाय इक गभर्नमेन्टनि थानिबो इनकाय जों जे बिस्रां अनजनि जे अस्थायी दुकान रक तंमनि बरक स्थायिना बागैनाय जों बेलाय खातुंजाक आर बुबाग्रानि मुंगै जोंनि जे सोसाइटी इंमानि अमनो जों बेलाय खाबाय खुबाय पालन खालायनाय जों बुसकांगो तेव कुसुगो तलांनाय चेष्टा खालायनाय बेलाय बेलाय हामबाय नोंनि एटा दुकान रक तंग र सोसाइटी जोंर प्राय 80 नि ऊपर स्थायी दुकानदार दङ थांमानि लामा अमो जों सुनामुरा मेलागर थांमानि जे मास्टार पारानि मास्टार कामिनि जे बुबाग्रानि अमो जों बिस्रामगन्ज लामप्रा हाति खलायो जों बिस्रामगन्जनि मास्टार कामि खलायो अब तिब्रासा दुकान रक बसो बांग मावजागा तिब्रासा अर जों जत तिब्रासा दुकान मांनो बिसोरबा गनि गथामसिमि से बुनि बसुंनि बरनबो जों करि नुगैनाय जों बरनबो सुजुग मारखा जों जतन कथाय तंलाय नागानो होनाय